हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा BTC फरेस्टार ग्रेड 1 नि एग्जामा कन्डाक्ट जाबाय जोब्बाय आरो बेयाव माबादि कुइसन फैदों माबादि साबजेक्टनिफ्राय दाननाय जादों नोंथांमोना नायदो आरो एन्सार किस गासै 40टा एन्सार किस नोंथांमोननो लाना फैदों। जेराव नोंथांमोननि जीके लेभेलाव बेखौ लाबोग्रोदों नेक्स्ट लेभेलाव इंलिश आरो मेथ्सखौ लाना फैगोन। स' नोंथांमोननिया मा साबजेक्ट दानदों नेक्स्ट लेभेलाव मानि बांसिन दानगोन बा दानथावगौ बेनि सायाव BTC नलेज दंना गैया आरो मा लेंगुवेजजों फैदों जों गासैबो डिटेल्सखौ A to Z नायगोन। बेखायनो गिबियावनो रिक्वेस्ट खालामदों भिडिअखौ नायग्रोजोब एन्ड लास्टआव नोंथांमोना कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे काट अफ नोंथांमोननि सायाव एनालाइज खालामगोन। नोंथां बेसेबां नाम्बार मोनदों कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना लिरनानै हरनो दाबाव। स' दायो लोगोफोर जों फार्स्टआवनो बे इंलिश सेक्सन दङ जों बेखौ नायला नेक्स्ट लेभेलाव लाना फैगोन। बेखायनो जोङो फार्स्टआव जीकेखौ नायग्रोगोन। अके जीकेखौ जों नायगोन देन जीकेनिफ्राय माबादि कुइसन तो जीकेनिफ्राय माबादि कुइसन फैदों जों बेखौ दायो नायगोन। नोंथांमोना बेयाव मोनदों बेनो जाबाय बी सिरिजनि फरेस्टार ग्रेड 1 पेपार जेराव नोंथांमोननि एग्जामा टटेल मार्क्सआ 100नि जादों आरो नोंथांमोननिया मोनसेयाबानो 1 मोनदों आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया। दा बेयाव एग्जामाव नोंथांमोना लेंगुवेजआ इंलिश मोनदों बर' मोनदों आरो असमिया मोनदों गासै मोनथाम लेंगुवेजनि बेवहाय नोंथांमोना मोनदों आरो अके स' बेयाव नेगेटिभबो गैया। स' बेखायनो मोनसे बाथ्रा नोंथांमोना डाइरेक्ट एन्सारखौ लोसिगोन मानो होनोबा अप्सनखौ बुङोबा गोबाव टाइम लागोन। दा बेखायनो नोंथांमोना नट्स खालामना लादो जाहाथे नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना हेल्पफुल जागोन फरेस्ट गार्डनि एग्जामाव। स' बिदिबा जों जागायनोसै। बेनो जाबाय फार्स्टनि कुइसना मोनदों जे अस्ट्रेलियानि राजथावनिया एबा नोगोरा मा माने केपिटेला मा केपिटेल सिटि अफ अस्ट्रेलिया मा। स' बिनि ए एन्सारा बिनि राइट एन्सारमोन। नोंथांमोना बेखौ जाहाथे नायो। देन सेकेन्ड नाम्बाराव नोंथांमोना मोनदों बुहुमनि देरसिन लैथोमाया मा। स' नोंथांमोना बेखौ नायोबा स' बिनि राइट एन्सारा सी नाम्बारमोन प्रशान्त लैथोमा। नोंथांमोना बेखौ इंलिशनिखौ नायबानो जाबाय जायफ्रानोखि इंलिश मिडियामनि मोजां माने कम्फर्टेबल बेखौ नायबानो जाबाय। देन 3 नाम्बाराव दङ नोंथांमोननिया बेनो जाबाय मनालिसाखौ सोर आखिनाय मोनो बेनो जाबाय नोंथांमोननि कारेक्ट एन्सारा जाहैबाय ए नाम्बारा। अके स' नोंथांमोना ए नाम्बारा बिनि राइट एन्सारमोन जायनोखि लिय'नार्डखौ नोंथांमोना राइट एन्सार होदों बेनो नोंथांमोननि थाखाय राइट एन्सार। देन नाम्बार 4 नोंथांमोना मोनदों गोदान मुगानि फिजिक्सनि बिफा होननानै सोरखौ मिथिनाय जायो। थ' बिनि राइट एन्सारा नोंथांमोनानै मोननै रोखोमनि एसे कनफिउस जादों बावहाय नोंथांमोननिया आंनि बायदिब्ला नैबे डी नाम्बारखौ प्रिफारेन्सखौ होदों आइजाक निउटनखौहाय आरो मोनसे जाबाय नैबेबो ए नाम्बारा। दा बे मोननैनि गेजेराव बबे मोनसेया कारेक्ट बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय। स' बेनिफ्राय नाम्बार 5आव नोंथांमोना मोनदोंनाय कारेन्सि बेनो जाबाय इउकेनि कारेन्सिया मा बेनो जाबाय नोंथांमोननि राइट एन्सारा जाबाय पाउन्ड स्टार्लिं बेखौ बुंनाय जादोंमोन बी नाम्बारा जायफ्रानोखि होदों राइट एन्सार। बिनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट जुदि गोरोन्थि जायोबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कारेक्सन खालामनानै हरनो हागोन। दे नाम्बार 6 दङ। स' बे नाम्बार 6आव नोंथांमोना मोनदों जे टाइटानिकआ माब्ला गोदोनाय मोनो बेनो जाबाय बिनि राइट एन्सारा 1912आवहाय बे दङमोन। स' नोंथांमोना बेखौ गुगोलाव सार्च खालामनानै नायनो हागोन। देन बेनिफ्राय नाम्बार 7आव देहानि बबे अंगआ मोदोमनि गासैयावबो थै गोसारहोनाय एबा नारहरनायनि बिबान दं बेनि राइट एन्सारा जाबाय जोंहा दङमोन बेनो बी नाम्बारा हार्ट एबा बिखा। अके देन फैबाय नाम्बार 8आव व्हाट इज द लार्जेस्ट लैंड एनिमल माने सोंदों जे बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन हा जुनारा मा बेनो जाबाय एलिफेन्ट एबा मैदेर। देन फैबाय 9 नाम्बाराव पेनिसिलिनखौ सोर दिहुनदोंमोन नोंथांमोना मोनदों पेनिसिलिनखौ सोर दिहुनामोन होननाय बेनि राइट एन्सारा ए नाम्बार आलेक्जेन्डार फ्लेमिं। स' बेखौ नोंथांमोना जाहाथे होदोंबा कारेक्ट एन्सार। देन नाम्बार 10आव फैबाय हु वाज द फार्स्ट प्रेसिडेन्ट बेनो जाबाय इउएसनि फार्स्ट प्रेसिडेन्टआ सोरमोननो बेयाव राइट एन्सारा जाबाय नोंथांमोननिया ए नाम्बारा जर्ज वाशिंटन। देन नाम्बार 11आव फैबाय नोंथांमोननि बबे गुदि मुवाहा एटमिक अनजिमा 1 दं एबा 1 दङ बेनो जाबाय राइट एन्सारा हाइड्रजेन एबा ए नाम्बारा बिनि कारेक्ट एन्सार नोंथांमोना बेयाव मोनदों नै। स' बेनिफ्राय जों मोनबाय नोंथांमोननि नाम्बार 12आव बेनो जाबाय स्मलेस्ट कान्ट्रि इन द वर्ल्ड माने बुहुमनि बयनिख्रुइबो फिसासिन हादरा मा होनोबा भेटिकान सिटि बेनो बेनि राइट एन्सार। दायो फैबाय नाम्बार 13आव नोंथांमोना मोनदों 13 नाम्बाराव साहारा बालाहामाया बबे हादरमायाव दं होनना बुंदों बेनो जाबाय आफ्रिका बेनि राइट एन्सारा नोंथांमोना जुदि होदोंबा बियो कारेक्ट एन्सार। स' बेनिफ्राय नाम्बार 14 नोंथांमोना मोनदों जे मोनसे बुक्सनि सायाव फैदों मोनसे बिजाबनि सायाव फैदों बेनो जाबाय हेरी पटार। नोंथांमोना मोनदों हेरी पटार फारिनि लिरगिरिया बे सिरिजनि लिरगिरि राइटारा अथरा सोरमोननो नोंथांमोना मोनदों बेनि राइट एन्सारा जायनोखि होदों एआ बे कारेक्ट एन्सार बेनो जाबाय जेके राउलिं। स' बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय बेनिफ्राय 15 नाम्बाराव फैबाय बुहुमनि बयनिफ्राय गोजौसिन हाजोमाया मा बेनो जाबाय जों मिथिखागौ गासैबो माउन्ट एभारेस्ट। थ' बेनि राइट एन्सारा नाम्बार ए। देन नेक्स्टआव फैबाय 16 नाम्बाराव बेनो जाबाय जोंनि सानखौरांनि देरसिन ग्रहआ मा
तो नोंथांमोना देरसिन ग्रह फिसासिन ग्रहखौ नायबानो जाबाय दा बेनि राइट एन्सारा देरसिना जुपिटार आरो जुदि फिसासिन होनोबा नोंथांमोना फरेस्टगार्डनि थाखाय नायबानो जाबाय बेनो जाबाय मार्कारि देन नेक्स्ट लेभेल फैबाय 17 नाम्बाराव टेलिफनखौ सोर दिहुननाय मोनो बेखौ सोंदों तो बेनि राइट एन्सारा आलेक्जेन्डार नाम्बार एयामोन देन फैबाय 18 नाम्बाराव ओडिसीखौ सोर लिरदोंमोननो बेनो जाबाय थुनलाइनि सायाव फैदों इन्टारनेशनेल नेशनेल देन बेनि राइट एन्सारा हुमार तो नोंथांमोना बे डी नाम्बारा कारेक्ट एन्सार देन 19 नाम्बार नोंथांमोना मोनदों जे दैनि रासायनिक बिदिन्थिया मा स' बेनि कारेक्ट एन्सारा नोंथांमोना बेनो जागोन बेनि फर्मुलानिया वाटारा केमिकेल वाटारा नोंथांमोननिया फर्मुलाया जाबाय H2O बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो डी नाम्बारा राइट एन्सार देन फैबाय नेक्स्ट लेभेलाव बेनो जाबाय 20 नाम्बार बुहुमनि देरसिन बालाहामाया मा तो नोंथांमोननि राइट एन्सारा साहारा तो नोंथांमोना बेखौ जाहाथे कारेक्सन खालामो ए बी दा बेनि राइट एन्सारा साहारा स' बेनिफ्राय फैबाय 21 नाम्बाराव नोंथांमोननिया बबे हादरा आइफेल टावारनि थाखाय मिथिजायो एबा मुंदांखा आइफेल टावारा बबेयाव दङनो बेनो जाबाय फ्रान्सआव दङ स' नोंथांमोना बेखौ जाहाथे नायो नेक्स्ट लेभेलनि थाखाय एग्जामाव एन 22 नोंथांमोना मोनदों जे जोंहा अखाफोराव थांनाय गिबिसिन सुबुङा सोरमोननो बेयाव सोंदों बेनो जाबाय बेनि राइट एन्सारा नेल आर्मस्ट्रं नोंथांमोना ए नाम्बारा बे फैयो बाइबा टेस्टआव गोबां फैयो बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो स' बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय नोंथांमोननि 23 रुटिनि गाहाय थाफादेर बेसादा मा स' बेनि राइट एन्सारा गिहु जायनाखि होदों नोंथांमोना बाव कारेक्ट जादों देन 24 स' 24आव ओरैबायदि सोंदों नोंथांमोना सिस्टाइन होननाय मोनसे फिसा न'मा न' गिर्जा दंमोन बिनि उखुमखौ सोर आखियामोन होनना सोंदों तो बिनि राइट एन्सारा नोंथांमोना मोनदों बिनि राइट एन्सारा बे डी नाम्बारानोमोन नोंथांमोना जाहाथे बेखौ एसे कारेक्सन खालामो बेयाव डी आरो बी बाट आंनि मथेबा बियो डीआ बेनि राइट एन्सारमोन देन 25 नोंथांमोननि 25 मोनदों बुहुमनि गोरासिन मिथिंगायारि मुवाया मा होनना बुंदों अके तो बिनि राइट एन्सारा डायमन्डआ जेब्लायबो गोरासिन बेखौ नोंथांमोना मिथिगौ जानांगौ देन 26 स' 26आव ओरैबायदि दङ स' 26आव फैदों जे बेनो जाबाय थार्म'मिटार माखौहाय सुनाय जायो थार्म'मिटारजों माखौ सुनाय जायो बेनो जाबाय बिदुं एबा टेम्पारेचारखौ सुनाय जायो देन नोंथांमोननि 27 फादार अफ जिअ'मेट्रि सोरखौ बुंनाय जायो होनना बुंदों माने बुहुमसुनि बिफा होननानै सोरखौ मिथिनाय जायो बेनो जाबाय नोंथांमोननि इउक्लिड ए नाम्बारा बेनि राइट एन्सार माने नोंथांमोना साइन्सनि गोबां मोनदों जिअ'ग्राफि मोनदों साइन्स मोनदों जिके मोनदों नेशनेल इन्टारनेशनेल जिके गोबां नोंथांमोना बेयाव मोननो हाबाय देन 28 फैबाय बेनो जाबाय जों हां लानाय बाराव गुबैयै मा गाहाय बार एबा गेस मोननाय जायो माने व्हाट इज द मेन गेस फाउन्ड इन द एयार वी ब्रेथ तो बेयाव सोंदों जे माने जों हां लाबाय थानायाव बांसिन गुबैयै मा गाहाय गेसखौ जों मोननाय जायो होनोबा नाइट्रजेन बेनि राइट एन्सारा खायसे कन्फ्यूज जानानै अक्सिजेनखौ होदों बाट जोंहा नाइट्रजेना 78% बेसेबां दङमोन तो बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो दा मेनलि आर्ट्सनिया एसे गोरा मोनदों बाट साइन्सनि स्टुडेन्ट्सआ गोबां इजि मोनदों आरो मोजां नाम्बार मोननो हादों होननानै गोबां मोन्थिनाय जादों देन फैबाय 29 सोंदों बबे हादरमाखौ खोमसि हादरमा होननानै मिथिनाय जायो बिनि कारेक्ट एन्सारा माने डार्क कन्टिनेन्टआ जाहैबाय आफ्रिका तो बेयो राइट एन्सारा ए नाम्बार स' नेक्स्टआव फैबाय बेनो जाबाय 30 नाम्बाराव सोर बिगियानगिरिखौ माने बैगानिकखौहाय अके सोर साइन्टिस्टखौहाय जेनेरेल रिलेटिभिटि सानबोलावरि बुंफोरनायनि थाखाय मिथियोनो बेनो जाबाय जोंनि राइट एन्सारा आइजाक निउटन नङाबा नैबे ए नाम्बारा एसे कन्फ्यूज जादों बाट आइजाक निउटना बांसिन चान्सआ दं आंनि मथेब्ला नोंथांमोना बेखौ कारेक्सन खालामनानै जाहाथे हरो अके देन 31 नाम्बार स्टेथस्क'पखौ सोर दिहुनदोंमोननो तो बिनि राइट एन्सारा नोंथांमोना मोनदों रेने लिनिक तो बिनि राइट एन्सारा डी नाम्बार बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो बेनो जाबाय 31आ देन साइन्सनि गोबां फैदों देन 32 स' 32आव ओरैबायदि सोंदों जे गाहायाव होनाय बबे मोनसेया इउनेस्क'नि बुहुम दोरोङारि जायगा माने वर्ल्ड हेरिटेज साइट होनना बुंदों तो बेयाव एसे कन्फ्यूजना दङ दा बे मोननैबो दङ बाट बेनि मेन एन्सारा आंनि बायदिब्ला नैबे बी नाम्बारा द स्टेचु अफ लिबार्टी तो बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कारेक्सन खालामना हरबानो जाबाय खायसे एसे कन्फ्यूज दङ तो एसे सिमिलारिटि दङ बेखौ नोंथांमोना जाहाथे चेक खालामनानै कमेन्ट सेक्सनाव लिरहरो कारेक्ट एन्सारखौ देन 33 नाम्बार फैबाय तो 33 नाम्बारा बबे लैथोमाया बारमुडा आखान्थि 3 थानायनि थाखाय मिथिजानाय माने बारमुडा ट्रायंगोला बबेयाव दङनो तो बेनि राइट एन्सारखौ नायोबा तो बेनो जाबाय नोंथांमोना मोनदों बिनि राइट एन्सारा पेसिफिक असियान तो नोंथांमोना बे पेसिफिक एसियान लैथोमाखौहाय कारेक्ट एन्सार बायदि मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय बेयाव एसे कन्फ्यूज दङ सी नाम्बार आंनि मथेबा बियो बेनि राइट एन्सार स' फैबाय दानिया 34आव स' 34 फैबाय बेनो जाबाय मोनसे सोदोबनि सोदोबमा जाय रोखोमसे सिगांथिं आरो उनथिं बानान खालामनाय तो बेनो जाबाय नोंथांमोननि राइट एन्सारा ए नाम्बार अके तो नोंथांमोना ए नाम्बारखौ बेखौ होदोंबा नोंथांमोननि कारेक्ट एन्सार देन
35 फैबाय 35 नाम्बाराव फैबाय बेनो जाबाय नोंथांमोननि सोर देहा फाहामगिरिखौ रोखा नङै खान्थिनि थाखाय मिथिजायो थ' बिनि राइट एन्सारा बि नाम्बार अके स' नोंथांमोना बि नाम्बारखौ होदोंबा बियो बिनि राइट एन्सार जागोन देन फैबाय नोंथांमोननि बिग आपेल अके स' नोंथांमोना नै बिग आपेल होनना बबे नोगोरमाखौ मिथिनाय जायो बेनो जाबाय निउयर्कआवहाय जायनोखि दङ जोंना USA आव दङ थ' बेखौहाय नोंथांमोना होदोंबा बेनि राइट एन्सार देन 37 नाम्बार स' 37 नाम्बाराव दङ बेनो जाबाय नोंथांमोननि दोरोङारि जापानिस अके दोरोङारि जापानिस चेकनि गुदि थाफादेर बेसादा मा बेयो जाबाय राइस एबा माइरं थ' बेखौ नोंथांमोना होदोंबा बेयो राइट एन्सार स' बिनिफ्राय 38 नाम्बार फैबाय 38आव सोंदों जे बबे बोसोराव बार्लिन इन्जुर एबा बेराया गोग्लैयामोन थ' बेबादि सोंदों माने बार्लिन वाल फल होननानै बबे बोसोर दा बे 38 नाम्बाराव सोंदों थ' बेनि राइट एन्सारा ए नाम्बारा बेनो जाबाय 1989 देन 39 बेवहाय नबेलनि सायावबो सोंबावदों थुनलाइनि सायाव नोंथांमोना मोनदों नै नोंथांमोननि दा अल्ड मेन एन्ड दा सी बे नबेलखौ बान्था मोननाया माने बे स' दायो थुनलाइनि सायाव सोंदों बेनो जाबाय अल्ड मेन आरो सी अके बेखौहाय सोर नबेल बान्था देरहागिरिया लिरदोंमोन माने सोर नबेल बान्था देरहागिरिया लिरदोंमोननो बेनो जाबाय बि नाम्बारा बिनि कारेक्ट एन्सार आर्नेस्टआ अके आर्नेस्टआ लिरदोंमोन देन बेनिफ्राय नेक्स्ट लास्ट कुइसना जाहैबाय नोंथांमोना देन बेनिफ्राय गोबांथार बेवहाय मेथ्स दङ नेक्स्ट लेभेलनिफ्राय जिकेया गासै 40टा फैदों अके थ' बिनि नोंथांमोननिया मुगल सम्राट शाहजाहाननि बिसिनि बबे मुंदांखा दाथायखौहाय मंखरसालि बायदि लुनाय जादोंमोननो स' बिनि राइट एन्सारा ताजमहल जुदि नोंथांमोना कारेक्सन खालामनो गोसो दङबा बेखौबो जाहाथे नायो नोंथांमोना रेड फर्ट नङाबा बबेखौ सानो बाट आंनि बायदिबा ताजमहल थ' गासै जों 40 जिके नायबाय स' बे 40 जिकेयाव नोंथांमोना बेसेबां मोनखो कमेन्ट्स खालामदो आरो काट अफ होनोबा जायफ्रानोखि 75 प्लास मोनदों नोंथांमोना फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि जानाया मोजां जोङो एसटि होनोबा 75नि प्लास थांनाय चान्सआ दङ बेनिफ्राय एससि होनोबा 74 बेनिफ्राय जुदि ओबिसि होनोबा 80निफ्राय 81 देन बेनिफ्राय आनरिजार्भ अके आनरिजार्भआव नोंथांमोना इउआर होनोबा नोंथांमोना 85निफ्राय नोंथांमोननि 87 दङबा नोंथांमोना आनरिजार्भ थांनाय चान्सआ दङ आरो दा बेनोमोन नोंथांमोननि थाखाय एनालाइसिस एन्सार किस आरो नेक्स्ट लेभेलाव फैबावगोन जाहाथे नायनो दोनबाव